Hello guys, welcome to my YouTube channel. Dinay जों चेन्नाईनि पार्कआव बेरायनो फैदों लोगोफोर. भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम. भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना गालां लोगोफोर. नायलांबाय थादो भिडिअखौ. चालो. दा जों थांगासिनो दं सिगाङावबो बेरायफैखांबाय जों बे पार्कआव. दिनै खेबसे बेरायफैबावबाय. खेबसे सिगाङाव जों बेरायफैबा लकडाउनमोन, बारा खुला अपेन नङामोन. दिनै खुला अपेन जाबाय, मानसिफ्राबो गोबां दङ. ओंखायनो ओरैनो थास्लायस्लाय बेरायफैबाय जोङो पार्कआव दसे बार जानो होननानै. नायलांबाय थादो भिडिअखौ माबायदि पार्कआ, चेन्नाईनि बे लोगोफोर पार्कआ. फुल बागान गेजेरजों दै दङ इथिंजाय. ओमफ्राय दा जों बै न'गरनायथिं थांगोन आरोना. नायलांबाय था भिडिअखौ. दा जों थांगासिनो दं, बेरायगासिनो दङ. सोरबा सोरबा फट' खेबजादों, सोरबा सोरबा जरा जरा बेरायफैदों. बांसिन बेयाव एसे फेमिलिफ्रासो बांसिन बेरायफैयो. बे पार्कआ माने बेयाव बिसिनि जायगानि तामिलनाडुनि गिदिर मानसि थैनायखौ फबनाय जायगा. दा आं दंफैयो नैयाव मा होनो माबा माबि खोनासंबा माबा माबि खोनायोनो. नायबाय थानानै खोनासंलागासिनो. आंबो दा दसेनाव खोनासंनायगोन. दे माबाय इयाव मा होनो इयाव खोनासंबा बायदिसिना खोनायो होनदों. आं दा खोनासंनायनि खोनागोन. जेबो खोनाया माथो. लाबाय था दे, आं खोनासंनायखौ. साइडआव थांबायलै खोनाखै फुदुं. बे थाङा थांसैब्रा. खोनादों? जेबो खोनाया. दा जेबो खोनाया. बेयाव माने मानसि फबनाय जायगा आरोना, बिसिनि गेदेमा सुबुंनि मानसि फबनाय बायदिसिना खोनायो. जेबो खोनायाखै दा जों. आरो बे पार्कआ सागर खाथियाव दं दै. सागरनि सेरावनो पार्कआ इयो. बेबायदि बायदिसिना गेदेमा सुबुंफोरनि फबनाय जायगामोन जाहैदों बे गोदो. बे जायगायाव गेदेर मानसि, आं सासेनि नामखौल' मिथियो, जया ललिता ना मा होननाय गेदेमा. थारमाने बे दहाय जों खोनासंदोंना, बेयाव माने खोनासंबाय थाबा रायदावो जाहैदों बे फबनाय मानसिया, थैनाय मानसिया, जाय मानसिखौ फबदों. थारमाने आं खोनासंनानै नायबाय, माने जेबो आवाजखौनो होआ. खेबनै खेबथामसो खोनासंदों आङो. गोजौआव माबा कामि हाराथां माथां साजायनानै होदों. कामि हारा साइज डाइनासर हाराफोर बायदि नुनो नागिरो सिंनिफ्राय नायबा. कामि हारा साइज. दा जों दसे बेरायबावनानै थांसै. नायलांबाय दा भिडिअखौ बे जायगायाव माने गोदोनि गेदेमा सुबुंफोरनि फबनाय जायगा. दा बेखौ पार्क खालामना दोनबाय. दा नैबो गेदेमा सुबुंनि फबनाय. नैथिंजाय नै फटकआ बेनोमोन, जया ललिता ना मा होननाय. माने बिसोर इसिनि नेतामोन आरोना. दा जों बेरायखांबाय, बिदिनो बेरायबावगोन. जायगाया मोजां, जोबोद मोजां. गुसु, सागर खाथिखाय बेरायनो मोजां, थान्दा. गोबां मानसिफोर बेरायफैयो, फेमिलि बायदिसिना गोजान गोजाननि मानसिफोर फैयो, फरेनारफोरबो फैयो. लोगो मोनदोंमोन जों दहाय, भिडिअ गाखोआसै, नुबायल'. आरो जोंथ' राइडआव नायलांबाय था लोगो भिडिअखौ. बायदि बायदि जायगा बुंनोथ' रोंखाला.
बैयाव फै बै दैयाव जों दा लामा बारस'नो नागिरदों सिंजोंसो हाबलांनांगौ लामा बारस'नाया मेन हाइवे साजों बारस'नाया सिंजों बारस'नानै थांनांगौ सिङाव दखान बायदिसिना दङ बायदिसिना माल फानग्रा ओमफ्राय सिङाव हाबलांगासिनो दङ नायलांबाय था भिडिअखौ लाइट बायदिसिना साजायनायजों बरिया नुदों जायगाखौ बायदिसिना देलायग्रा मुवा माबा माबि गोजा हिनजावफोरनि बिराद मोजां नुदों साजायनायखाय लामासो बे बारस'ग्रा सिंजों बारस'नानै ओरैजाय टंब्लेट ओंखारहैनांगौ दा जों पार्कनिफ्राय बेरायनानै बायहेरायाव ओंखारबोबाय दायो पार्कनि बाहेर जायगाया मोजां बेरायनो सागर खाथियावनो सागरनि भिडिअबो दङ आं बेखौ उनाव हगारगोन माने नेटनि एसे प्रब्लेम आपल'ड होनो जों मानियाव बायदिसिना बायनो नागिरदों दामफोर सोंनायदों बेसेबां लायो दामफ्रा माने बिराद खम आरो ना इयाव मालफोर बायनो टफि बायदिसिना दङ जोंना लोगोआ टफि बायनो नागिरदों इयाव माबायदि लागोन आंना दंखायो टफि दायो बायनो नागिरदों सोंनायदों दामा खम माने 80 थाखा 70 थाखा बेयाव लैथोनि संख माबा माबि मा होनो बायदिसिना मोनो बेयाव टफि बायदिसिना फानग्रासैबो